Today, we are resuming our remaining parts of the lesson is Nelson Mandela, Long Walk to Freedom, written by Nelson Mandela Ralihala Mandela. Okay. This very class is sponsored by Mr. Rajan Basumutari, the makers or owner or entrepreneur of the Bodoland Inkong Television. Bitanga be lockdown ni thakai खहा जाजानाय फरायसाफोरखौ क्लास 10 नि फरायसाफोरखौ एसे माबा मदद खालामनो हायो नामा होननानै साननानै बिथांनि बे क्लासनि एरेन्जमेन्टखौ खालामदों ते बिथांनिसिम जों साबायखरखौ बावनांगोन दा आङो जुरिनोसै दे बे थार्ड पार्ट जों बे second part ko phajabdeng the third part. In life, every man has twin obligations to his family, to his parents, to his wife and children, and he has an obligation to his people, his community, his country. In a civil and human society, each man is able to fulfill those obligations according to his own inclinations and abilities. But in a country like South Africa, it was almost impossible for a man of my birth and color to fulfill both of those obligations. In South Africa, a man of color who attempted to live as a human being was punished and isolated. In South Africa, a man who tried to fulfill his duty to his people was inevitably ripped from his family and his home and was forced to live a life apart, a twisted existence of secrecy and rebellion. I did not in the beginning choose to place my people above my family, but in attempting to serve my people, I found that I was prevented from fulfilling my obligations as a son, a brother, a father, and a husband. Okay, let me explain this first. Here, to tough words are given, the right side margin. The first one is inclinations. Inclinations means natural tendencies of behavior. Inevitably means unavoidably. Okay, now see. In life, every man has twin obligations. Nelson Mandela ni sannai biye. बिथांनि बिबेचना जे साफ्रोमबो मानसियानो जिउआव मोननै मा अब्लिगेशन्स दङ थानांगौ बे ते अब्लिगेशन्स माने मा जे सोरनिबा खाथियाव सोरनिबा सेराव माबा मावनो थानाय सिबिनो थानाय बिदि आरो सनबानसा रोखोमनि ते बे अब्लिगेशन्स मोननैखौ बिथाङा बुंदों अब्लिगेशन्स टु हिज फेमिलि फार्स्टआवनो मोननैयाव रानदों बियो अब्लिगेशन फार्स्ट अब्लिगेशन सेकेन्ड ते फर्स्ट अब्लिगेशननि फार्स्टआनो जाबाय obligations to his family. गावनि नखरनि बागै बिदा फंबाय
बिसि फिसा बिमा बिफा गासैबो लानानै ज' गावनि जे न'खर बे न'खरनि बागै मा दङ जोंहा मावनांगौ हाबा दङ मावनो गोनां दङ नैथिया जाबाय टु हिज पेरेन्ट्स गासै न'खरावथ' दङानो एसेयावबो आरो बिमा बिफानि सिम मावनांगौ जोंहा दंथारो बिमा बिफाया जोंखौ जोनोम होदों खस्थ' खालामनानै खांदों बादों बा बिसोरनि बागै जोंहा मावनो गोनां थाया होनबा थायो बेखौ बुंदों टु हिज वाइफ एन्ड चिल्ड्रेन हाबा खालामबाय फिसा जाबाय दा बिसि फिसा दङ बिसोरनि बागैबो साफ्रोमबो मानसिफोरा मा दङ मावनो गोनां दङ बानजायनो गोनां दङ थायो बे फार्स्ट पार्ट दा सेकेन्ड पार्टआ ओरैहाय and he has an obligation to his people बे एखे समावनो सासे मानसिहा गावनि समाजनि मानसि हादोरनि मानसि बेनि बागै मावनो गोनां दङ सिबिनो गोनां दङ आरो his country हादोरनि बागै मानसिनि बागै जाथि समाजनि बागै आरो मा हादोरनि बागै जोंहा साफ्रोमबो मानसियानो मावनो गोनां दं बानजायनो गोनां दङ in a civil and human society मोनसे सिभिल माने सभ्य माने सोद्रोम आरो हिउमेन आं दद्रे होनना बुंसै मोनसे भद्र समाज मोनसे मोजां समाजाव each man is able to fulfill those obligations each man is able to साफ्रोमबो मानसियानो मा हायो to fulfill those obligations बे जे obligations बे obligations मावनो थानायफोरखौ मावफुंनो हानाय क्षमता दङ इनिफ्राय होनदों मा obligations according to his inclinations and abilities जायहा जेरै क्षमता दङ गोसो दङ बेबादि सोरहाबा बारा गोसो गैया बे इसेबां सिबिया इसेबां मावा समाजनि खामानि बिदि मावा थायो जोंनि समाजाव बिदि दङ सोरबा बिराद थैथां मावो गावनि न'खरफोरखौनो बावलायो सोरबा आरो समाजनि मावनानै मा जानोब्रा आहा आंनि न'खरखौ नायनांगौ बिदि थायो आरो मोनसेया जाबाय मा आहा क्षमता गैया नाथाय जोबोद मावनो गोसो बिदिबोथ' थायो सोरहाबा क्षमता दङ नाथाय मावनो गोसो गैया बिदि आरो but in a country like South Africa it was almost impossible for a man of my birth and color to fulfill both of those obligations नेल्सन मेन्डेलाया बुंदों गाव निग्र मानसि गोसोम मानसिनि न'खराव गोसोम मानसि जानानै जोनोम लानायलाय बियो बै अब्लिगेशन्सफोरखौ मावफुंनो हाया जानानै फैदों अबाव बे गावसोरनि खोला आफ्रिका बादि हादोराव खोला आफ्रिका बादि हादोराव जेराव निग्र मानसिफोरनि रायजो नाथाय सासन खालामदों गुबुना सुसिनानै जाग्रा जाथि बिदि से साउथ आफ्रिकायाव इंलेन्डनि इंराजफोरा बिसोरखौ सुसिनानै जादों
इनाय भाबै सासन खालामनानै दादों गादबनानै दोनदों बे दा बिदियाव सासे गोसोम मानसियालाय देहायाव बोलो थामालाय गोसो थामालाय बाहाय माने जाथि सिबिनो हानो बा हादोर सिबिनो हानो बे खाफाला इसोरा गैया थाया In South Africa, a man of color who attempted to live as a human being was punished and isolated. मानो खोला आफ्रिकायाव सासे गोसोम मानसिया a man of color माने गोसोम मानसिखौ बुजायदों a man of color गोसोम मानसिया जायो सासे मानसि बादि थांनानै थानो जिउ खुंनो लुबैयो बा नाजायो बिसोरखौनो साजा होनाय जायो आरो बिसोरखौ गुबुननिफ्राय एरख'नानै दोननाय जायो In South Africa, a man who tried to fulfill his duty to his people was inevitably ripped from his family and his home and was forced to live a life apart. मा होनदों जे खोला आफ्रिका बादि हादोराव सासे मानसि जायो बे अब्लिगेशन एबा गावनि जि मावनांगौ थानाय सिबिनांगौ थानाय बेफोरखौ जुदि मावनो नाजायोब्ला मावनो थाङोब्ला सिगाङोब्ला अब्ला मा जे बे सोरखारा गुफुरनि सोरखारा गुफुर मानसिनि बिगुर गुफुरनि सोरखारा मा खालामो बिदि मानसिखौ न'खरनिफ्राय समाजनिफ्राय न'निफ्राय जर जुलुमै जुदा खालामनानै दोनो एरख'यो न'खरजोंबो थानो होआ बिसि फिसाजोंबो थानो होआ A twilight existence of secrecy and rebellion. A twilight existence of secrecy and rebellion. मा होनदों जे गोसो सिङाव साफ्रोमबो मानसियानो नेलसन मेन्डेलामोन बादि मानसिहा मा दङ एफा एफा लाखोमानानै दोननाय बिग्रायनायनि गोसो दङ बिग्रायनि गोसो दङ नाथाय बेरखांहोनो हाया लुबैनाय दङ नाथाय बेखौ दिन्थिनो हाया बे आरो I did not in the beginning choose to place my people above my family. सिगां बिथाङा नेलसन मेन्डेलाया मा जे गावनि न'खरनि ख्रुइ बा न'खरखौ नागारनानै गावनि समाज आरो समाजनि मानसिफोरखौ सिबिनायनि एसेबां गोसो गैयामोन गावनि न'खरखौसो बांसिन सानदोंमोन गुबुननिखौ सानाखैमोन But in attempting to serve my people, I found that I was prevented from fulfilling my obligations as a son, a brother, a father, and a husband. नाथाय जेब्ला बिथाङा माबा बुजिनानै बे समाजखौ हारिखौ हादोरखौ सिबिनो आवगायबोदोंमोन अब्ला बियो मा हेंथा होजादोंमोन बादा होजादोंमोन सासे फिसाला हिसाबै बिमा बिफाखौ सिबिनो सासे बिदा हिसाबै बिदा फंबायखौ सिबिनो सासे बिफा जानानै सासे फिसाय जानानै सोरबा हिनजावनि फिसाय जानानै बिनि बिसि आरो फिसाफोरखौ सिबिनो एबा बिसोरनि थाखाय खामानि मावनो बिदियाव बादा होजादोंमोन हायाखैमोन बे I was not born with a hunger to be free. I was not born with a hunger to be free. मा बुजिदों नोंसोरो नायदो जे जोङो मानसिफोरा जोनोम जानायनि उनाव देरबाय लावबाय जे जोङो एसे उन्दैनिफ्रायनो
मा उदांस्रिखौ लुबैयो उन्दैनिफ्रायनो जों उदांस्रिखौ लुबैयो जों उदांस्रि बोदोर जायो I was born free नेल्सन मेन्डेला बुंदों गावलायनो उदाङै जोनोम जादोंमोन free in every way that I could know जे जेथिंबो बे उदांमोन गाव मिथिनाय बादिब्ला free to run in the fields near my mother's hut गावनि बिमानि इसिं न'नि उसुं गोदायाव थानाय फोथाराव लांदां जायगायाव खारदिंबायनो बिहा मोनथाय दङमोन free to swim in the clear stream that ran through my village गावसोरनि गामि गेजेरजों बोहैलांनाय खोल जोंलायनाय गोजों दैनि निजोरायाव दुगैनो इहा उदांस्रि दंमोन free to roast mealies under the stars and ride the broad backs of slow moving bulls जे जों जुखाम सावजायो नङाना दालिफोर रुजायो दुब्लियाव सबाय सावजायो एफोरबादि खालामनो बे मिलिया जाथोसे आबाद गम बादि बाज्रा बादि जे बेयो मानसिफोरा बेखौ सावजायो नालाय बेफोरखौ सावजायो जों जुखाम सावजानाय बादि थालिर सावजानाय बादि दा नेल्सन मेन्डेलायाबो बिदि सावजादोंमोन मोनायाव हाथरखि बरहा नख्रां सिङाव बे सावजानो उदांस्रि मोनदोंमोन आरो बिखुं गुवार नाथाय गोहैले मा मोसौ बलदनि बिखुङावबो गाखोनो बिहा उदांस्रि मोननाय बादि मोनदोंमोन As long as I obeyed my father and abided by the customs of my tribe जेसे गोलाव बा जेसे गोबाव बियो नेल्सन मेन्डेलाया गावनि बिफानि थोननाय बादि आरो गावनि हारिनि नेमखान्थि बादियै सोलिनो मावनो गोसो खालामदोंमोन I was not troubled by the laws of man or God ए समाव बियो मा आइननि थोंजायनिफ्राय जेबो हेंथा मोनाखैमोन आरो आनान गसायाबो जेबो बाधा होआखैमोन गावनि बे साननाय आरो बेसे बैसोसिममोन बियो बेखौ इहाय रोखा नङा थेवब्लाबो बियो माने सेंग्रा देरफुनाय समाव आरो सेंग्रा गिदिरथार नङा देरफुनाय समाव बिदि अनुभब खालामदोंमोन बियो It was only when I began to learn that my boyhood freedom was an illusion नाथाय बियो देरथारनानै ओरैबायदि हमदांनो मोनहांबाय जे गावनि उन्दै समनि जि माने बयहुड होननानै बुङो बे बयहुड समनि जि उदांस्रि मोनदों होननानै गाव सानदोंमोन बेफोरो नंखाय जे गाव उदांस्रि मोनदों होननानै सानदोंमोन ना नाथाय बेफोरखौ नंखाय होननानै दा सेंग्रा देरथारनानै बे बुजिनो हाबाय आरो When I discovered as a young man that my freedom had already been taken from me जेब्ला बियो हमनो हादोंमोन बुजिनो हादोंमोन जे सासे सेंग्रा मानसि हिसाबै बिनि उदांस्रिखौ बै गुफुरसाफोरनि जे सोरखार बे सोरखारा मालाबानो सेख'नानै लाबाय सेनानै दोनबाय that I began to hunger for it नाथाय नेल्सन मेन्डेला बेफोरखौनो लुबैदोंमोन उदांस्रि लुबैदोंमोन बे उदांस्रिफोरखौ बेयो मोनाखिसै मोननाय मोनाखिसै मालाबानो सोरखारा मा गुफुरफोरनि सोरखारा बिनि उदांस्रिखौ बिसोरनि उदांस्रिखौ सेख'नानै दोनजोबखाबाय The transitory
freedoms of being able to stay out at night माबायदियाव बियो उदांस्रिखौ सेख'जानाय मोनदों दायो लकडाउननि समायना आगोलनि थार्ड फेजआव 7टानिफ्राय 7टा बिनि आगोलबो 7टानिफ्राय 7टा मोनानि 7टानिफ्राय फुंनि 7टासिम कारफिउ दङमोन दायो लास्ट फेजआव फोर्थ फेजआव 9टानिफ्राय 7टासिम कारफिउ ना दे जोङो हराव थाबायनो हाला गोसो मथन ओंखारनो हाला नेलसन मेन्डेलाया हराव मानि थाबायोमोन आंबो थाबायोमोन दे फरायसा समावबो नङा हाबा खालामखांनायनि उनावबो आंबो हरला सानला थाबायोमोन दैमा सेरफोराव थांनानै गरम दिनफोराव जहैयोमोन जिरायहैयोमोन लोगोफोरजोंनो जाथों बा हारसिंनो जाथों बिदि खालामोमोन दे बिबो नेलसन मेन्डेलायाबो बिदि खालामग्रामोन बै हाथरखि बरहा हराव बाहेरायाव थांनानै थाहैनो बे लुबैयोमोन स्टे आउट माने ओंखारनानै थाहैनाय बिनिफ्राय read what I pleased and go where I chose आंखौ आइ आफामोनाबो आदामोनाबो बादा होआखैमोन आंखौबो आरो जे आं जेखौनो गोसो बेखौनो फरायदोंमोन अदेबानि आं बिदि गाज्रि लेखा फरायाखै बिदि गाज्रि लेखा फरायाखै आङो बै जे जुजाइनि अर बिखाया गौ खुगाया गेवा चित्तरन्जन मुसाहारिनि बेफोर लेखाखौ हरफा थोलो थोलो फरायदोंमोन रावबो बादा होआखैमोन आइ आफा रावबो बादा होआखैमोन आदामोनाबो बादा होआखैमोन खालि आदाया हरसेखालि बुंदोंमोन है एसे उन्दुआ मुङा हरफा थोलो लेखा फरायबाय नालाय बिदि आरोखि दा नेलसन मेन्डेलायाबो बिदिखौ लुबैदोंमोन खालामोमोन नाथाय दायो बियो मोनलिया हेंथा मोनबाय हेंथा होबाय ओइ जे नोंसोर मिथिगौ ना माखासे फरायसालिफोराव फरायनाय समाव फरायनाय जानाय समाव जानाय गेलेनाय समाव गेलेनाय दा उन्दुनांसिगौ उन्दुदो सोरहाबा फरायनो गोसो दंबाबो फरायनो मोनलिया लाइटखौ मेइन सुइचआवनो अफ खालामनानै होबाय नोंहा गोसो थाब्लाबो उन्दुनो ओंखारखैब्लाबो उफाय गैला था नोङो बिसनायावनो बे आरो दे later as a young man in Johannesburg साउथ आफ्रिकानि मोनसे नोगोर बे नोगोराव बे थादोंमोन नेलसन मेन्डेलाया सेंग्रा मानसि हिसाबै जेब्ला बियो जहान्सबार्गआव थादोंमोन बे लुबैदोंमोन लुबैदोंमोन for the basic and honorable freedoms of achieving my potential साफ्रोमबो मानसियानो माबा मावनो हानाय क्षमताफोर थायो माबा माबि मावनो हानायनि क्षमताफोर थायो लिरनायनि क्षमता थायो सिङाव बेखौ बेरखांहोनो हायाखै दा नेलसन मेन्डेलायाबो बिदि दंमोन आरो बे लुबैदोंमोन बिदिखौ मावनो उदांस्रि मोननो लुबैदोंमन of earning my keep मामोन बियो नेलसन मेन्डेलाना खामायनो रां खामायनो गय बेफार खालामनानै माबा थालिर बेफार खालामनानै बिदि आरो थिका मावनानै माबा खामायनो गोसोमोन न'खर फिसिनांगोन ना बिसि फिसानोथ' ड्रेस आरि होनांबाय सि जोम होनांबाय गाननो जोमनो of marrying and having a family सासे हिन्जाव हाबा खालामनायनि मोन्थाय आरो फिसा फिसौ खांनायनि मोन्थाय बे the freedom not to be obstructed in a lawful life दे बेफोर जि उदांस्रि बे उदांस्रिखौ खुनु सोरखारानो थारैनो आयेनगत जिउ खुंनायाव हेंथा होनो नाङा हेंथा होनो मोना हेंथा होनो नाङा बेखौ होनदों आरो दा बिनि उननि पेराग्राफाव नायदिनि but then
I slowly saw that not only was I not free, but my brothers and sisters were not free. मा होनदों? नाथाय साननैसोनि उनाव बियो नेलसन मेन्डेलाया लासैनो नुनो मोनबायदि नुदोंमोन आरो जे गावल' जे उदांस्रि गैयि बे नङा, बिनि बिदा फंबाय बिब' बिनानावफोराबो उदांस्रि सेख'जानाय, उदांस्रि गैजारोङि. I saw that it was not just my freedom that was curtailed. नेलसन मेन्डेला नुदोंमोन दि जे गावनि उदांस्रिखौल' दानख'नाय बा खमायनाय जायाखै, but the freedoms of everyone who looked like I did. नाथाय गुबुन गासैनिखौबो, गुबुन साफ्रोमबोनिखौबो गावनि बादिनो नेलसन मेन्डेलानिखौ खालामनाय बादिनो खालामदों. गुफुरसा सरकारा बयनिबो उदांस्रिखौ मा खमायनानै होदों, सेख'नानै लादों. That is when I joined the African National Congress, and that is when the hunger for my own freedom became the greater hunger for the freedoms of my people. साउथ आफ्रिकानि मोनसे पलिटिकेल हान्जा बै दिननिफ्रायनो बे हान्जानि मुङा जाबाय आफ्रिकान नेशनेल कंग्रेस ANC. इनिफ्राय जवाहरलाल नेहरूमोन, इनिफ्राय महात्मा गान्धीमोन उदांस्रि सोमावसारनाय समाव मोनसे राजखान्थि हान्जा दादोंमोन. बे राजखान्थि हान्जाया उदांस्रिनि उनावबो दंमोन, दिनैबो दङ. मा बिलाय? मा? आफ्रिकाना जाबाय ANC ना, आरो इन्डियाना जाबाय INC, इन्डियान नेशनेल कंग्रेस. गोसोआव लाखि, ANC आरो INC दे. And that is when the hunger for my own freedom became the greater hunger for the freedom of my people. बियो मा? बै उदांस्रिखौ, गाव खोमानांनाय, गाव सेख'जानाय उदांस्रिखौ गुबुन मानसिनि उदांस्रि सेख'जानायनिख्रुइ बांसिन बादि मोनदोंमोन. ओरै थाङो ओरैबो हेंथा, हरै थाङो ओरैबो हेंथा, बेखौ मावनो नागिरो बेहायबो हेंथा, बेखौ जानो नागिरो बेखौबो हेंथा. बे आरो खालि हेंथा आरो हेंथा सरकारनि थोंजायनिफ्राय. बेनिखायनो बिथाङा बुंदों, it was this desire for the freedom of my people to live their lives with dignity and self-respect that animated my life, that transformed a frightened young man into a bold one, that drove a law-abiding attorney to become a criminal. मानसिया उदांस्रि सेख'जायोबा, जेखौ मावनो गोसो बेखौ मावनो मोनाबा, जेखौ बुंनो मोनाब्ला, जेखौ जानो बेखौ मोनजायाब्ला बिग्रायो. गथ'फ्राबो बिदि बिग्रायो. बेखायनो गथ'फोरखौ साबधान जानानैसो खांनांगौ. बिसोरनो लुबैनायखौबो होजोबनाङा आरो होआ हलासिनोबो थानो नाङा. एफा एनै होथारनांगोन. बे आरो दा बिथाङा बेहाय बुंदों जे मानसिफोरनि जि हास्थायनाय, लुबैनाय, उदांस्रि लुबैनाय गावनि मानसिफोरनि आरो to live their lives with dignity, मान सन्मान गोनाङै, सन्मानजों जाबजों आरो गावनि जि आत्मसन्मान, आंगो सन्मान that animated my life, जायो नेलसन मेन्डेलानि जिउखौ मा फोजाखांदोंमोन. that transformed a frightened young man into a bold one.
नेलसन मेन्डेलाया गियो नङा गिदोंमोन सोरखारखौ गिदोंमोन आयेनखौ गिदोंमोन नाथाय दिनै बियो बाराद्राय उदखार जानाय मोननानै गिनो रोङि जानानै फैबाय लोरबां सेंग्रा सासेया गोख्रों गोसोनि बोलोगोनां सेंग्रा जानानै फैबाय that drove a law-abiding attorney to become a criminal. सासे आयेन मानिग्रा मानसिखौ मा आयेन सिफायग्रा आयेननि उल्था थांग्रा मानसि खालामनानै होबाय सोरखारनि आयेन निति नेम नितिफोरासो मावनायासो बेखौ नेलसन मेन्डेलाखौ सासे आयेन मानिग्रा मानसिखौनो आयेन बेरेखा जानो थोनबाय आरो दा बिदिनो बेखायनो मानसिफोरनि सायाव बारा आयेन जाबसिननोबो नाङा उल्था जानो नागिरो मानियालै आं बिदि दालाय कन्टेनमेन्ट जनफोराव क्वारेन्टाइन सेन्टारफोराव जायाखै होनबा अनेकानो खारखुमानाय ओइ जानाय लोंनाया एखे थार्ड क्लासनो ओइ बाजौनाय जायगायाबो थिग गैयानो दुगैनाय जायगायाबो थिग गैयानो थोजासे गैयानो बेखायनो मानसिफोरा क्वारेन्टाइन सेन्टारनिफ्रायबो खारखुमादों हम क्वारेन्टाइन एबा कन्टेनमेन्ट जन एफोरावबो आयेनखौ सिफायदों मानसिफोरा दा बिनिखायनो जों बुजिबाय जे मानसिफोरखौ थिग मथ' बेबहार खालामनांगौ that turned a family loving husband into a man without a home. नेलसन मेन्डेला होननाय मानसिया न'खरखौ मोजां मोनोमोन सासे हिन्जावनि फिसाय हिसाबै हिन्जावखौ जेबादि आबदाल खालामनांगौ बेबादि सासे फिसायमोन नाथाय बियो दा उइदाउट ए हम दा न'खर गैयै मानसिसो खालामबाय बेखौ न'खरखौबो गोसोखांनो गारनांगौ बादि जाहैबाय बे आरो हादोरनि खामानि मावनांबायना आफादनि राजखान्थि दोलोनि खामानि मावनांबायना एनसिअ मेम्बारशिप लाबाय जेला बे आरो that forced a life loving man to live like a monk. नेलसन मेन्डेला बादि मानसिखौ जायो लाइफ लाभिंमोन जिउखौ मोजां मोनग्रामोन न'खरखौ मोजां मोनग्रामोन बिदि मानसिखौनो मा दा सासे सन्यासि साधु बाबा न'खर बां बिसि फिसा गारनाय मानसि बादि खालामनानै होबाय दा होमबा बियो न'खराव इसेबां खबरखौनो लालिया लागौमोन नाथाय समानो गैया बिहा बे हादोरनिफ्राय साउथ आफ्रिकानिफ्राय इंराजफोरखौ होखारनांगौ आरो गोसोम मानसिफोरनो उदांस्रि होनांगौ बेनो थांखिमोन आरो बेखायनो बियो न'खरखौ सिबिनो हायि जानानै फैदोंमोन बिसिनि खोथाफोरखौ लाखिजोबनो हायि जादोंमोन फिसाफोरखौ अनसायजोबनो हायि जानानै फैदोंमोन I am no more virtuous or self-sacrificing than the next man. नेलसन मेन्डेला बुंदों जे गावलायनो जोबोद माने खोब बारा धोरोमजों थांग्रा आयेनजों थांग्रा मानसि जायाखिसै एबा गावखौनो गावनि जिउखौ बावसोमग्रा जानो हायाखिसै गुबुनफोरनि रुजुजखायाव गुबुनफोरा बांसिन खालामदों बिनि मानदान्दायाव बिनि जखायाव गुबुनफोरा खालामदों गाव बारा खालामनो हायाखै but I found that I could not even enjoy the poor and limited freedoms I was allowed when I knew my people were not free.
जेब्ला बियो मिथिदोंमोन जे गावनि हादोरनि मानसिफ्रा बिगुर गोसोम मानसिफ्रा निग्र'फोरा उदांस्रि सेख'जानाय उदांस्रि मोनाखै मावनो गोसो जाबाबो मावनो मोना जानो गोसो जाबाबो जानो मोना बिदिखौ जेब्ला बे हमदांदोंमोन अब्लानो बे बिग्रायखांदोंमोन नेलसन मेन्डेलाया इसेबां खम उदांस्रियाव आरो जे गोरिबफोर बे गोरिबफोरा मा जि दुखु दाहा जानांदों सहायनांदों बेखिनिनि बांसिन नेलसन मेन्डेलाया उदांस्रि मोनदोंमोन होमबा मानसिफोरनि रुजुजखायाव बिथांनि जि उदांस्रि मोननाय जि सुबिदा मोननाय बे बांसिनमोन होमबा बेखौबो बे सेक्रिफाइस खालामनांगोन इनिफ्राय होनबाय मा फ्रीडम इज इनडिविजिबल उदांस्रिखौ दानखावनो हाया बेखौ बोखावनो हाया The chains on any one of my people were the chains on all of them. मा सोरबा गोसोम मानसिनि आथिं आखाइ सोरबा गोसोम मानसिया जुदि आथिं आखाइ खाख्रब जानाय बा सेन जिंज्रिंजों बे जिंज्रिङा बेखौल' खाख्रबाखै जे बैखौबो खाख्रबदों आंखौबो खाख्रबदों फ्रीडम इज इनडिविजिबल बेखायनो होनदों उदांस्रिया दानख'जाया बयबो समानै मोननांगौ बे होनदों आरो बेनिफ्राय The chains on all of my people were the chains on me मानसिफोरखौ जि जिंज्रिंजों खाख्रबनाय जादों बोनख्रबनानै दोननाय जादों बेफोर जिंज्रिंजोंनो आंबो बोनजादों बे नेलसन मेन्डेलाया बेखौ हमदांदों आं उदांस्रि बै सासे उदांस्रि गुबुना उदांस्रि नङा बियो सैथोब्लाबो नाथाय जों साफ्रोमबो बे एखे जिंज्रिंजोंनो खाजानाय जोंहा रावहाबो उदांस्रि गैया जोङो थेफुथला बुंनो हाया जे आं उदां होननानै आं उदांस्रि मोननाय होननानै बुंजाया आरो दे फरायसाफोर अनजालु फरायसाफोर जोंहा मोनसे पेराग्राफ दंबावो नाथाय समय गैला बेनिखायनो जों दिनै बे पेराग्राफखौ जि जोबथा पेराग्राफ बेखौ दोनथ'दिनि गाबोन आं नोंसोरनो वार्ड्स मिनिंबो होगोन बेखौ पेराग्राफखौ फोजोबनायनि उनाव आरो वार्ड्स मिनिं होगोन आरो दे आरो कुइसन्स आन्सार बेखौबो खालामगोन जे अरेल कम्प्रेन्सन चेक आरो बिनि अनगायैबो बिजाबाव जि एक्सारसाइज दङ बेखौबो खालामगोन आरो दे दिनै थाथोंसै आं नोंसोरनो दिनै वार्ड्स मिनिं होनो हायाखिसै खालि फाइनेल' एक्सप्लेन खालामबाय आरो दे होमबा थेंक इउ बाय